गिबियाव बिएन बड' निउस चेनेलाव बयखौ बरायबाय। चेनेलाव गोदानब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो खौरांखौ मोजां मोनोब्ला लाइक खालामना हो। दानिया खौरांखौ जोबजासिम फारियै खोनासंलांदो। फैगौ सानब्रैनि थाखाय आसामनि नोगोरारिफ्रा सांग्रां जानाया गोनां। आसामाव गोबां रोजा अखा, बार, सारअन्थाइ गावनायनि एलार्ट। बे सांग्रांथिखौ होदों बोथोर बिफाना। बोथोर बिफाना सांग्रांथि होनाय बादिब्ला आसामजों लोगोसे सा-सानजाफ्राव गोबां बार, अखा आरो सारअन्थाइ गावगोन। बोथोर बिगियाननि रिपर्ट बादिब्ला मैयानिफ्राय जागायनानै आसामाव फैगौ 21 मेसिम गोबां रोजा अखा आरो बार फैगोन। बेनि अनगायैबो मेघालय, नागालेन्ड, मणिपुर, मिज'राम आरो त्रिपुरायावबो गोबां बार, अखा फैगोनखौ सांग्रांथि होदों। 20 मेनिफ्राय 21 मेसिम अरुणाचल प्रदेशआवबो गोबां अखा हागोनखौ सांग्रांथि होदों बोथोर बिफाना। क'क्राझार सहरनि गोदान फ्लाइअभाराव हान्थामेला बिफाना हरखाब सिग्रोमो। क'क्राझार जिल्लानि साखाथियाव थानाय गोदान फ्लाइअभाराव मैया हेलमेट गानै गोख्रै गारि सालायनाय आरो फेग्रा मुवा जानानै गारि सालायग्राफोरखौ हरखाब सिग्रोमदों। आथिखालाव लामानि जाब्रबथायजों सुबुंनि जिउ गोमानाय जाथायनिफ्राय सांग्रां जानो थाखाय क'क्राझार डिटिअ अफिसार दजेन बसुमतारिया खावलायदों। लोगोसे क'क्राझार जिल्लानि सिङाव बे सिग्रोमनाय हाबाफारिखौ लाबाय थागोन होनना फोरमायदों। क'क्राझार जिल्ला डिटिअ अफिसारा मिथिहोदों हरखाब सिग्रोमनाय हाबाफारिखौ क'क्राझारनि जायखिजाया जायगायावनो सिग्रोमनाया सोलिगोन होनना बुङो डिटिअ अफिसार दजेन बसुमतारि बिथाङा। बर' बिजोङा थैनो थांगासिनो दं। बर' बिजोंनि थासारिया दिनैनि समाव मोजां नङा। आसाम सरकारा बर' बिजों फरायसालिफोरखौ खमायहोनो थांखि लादों। बे बाथ्राखौ बुंदों मिरु एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ। मैया 18 मे बर' बिजों सान फालिनाय हाबाफारियाव बाहागो लानानै बेफोर गोख्रों बाथ्राखौ बुंदों आफादगिरि दिपेन बर'आ। बिथां दिपेन बर'आ रोखा बाथ्रा बुंबावदों दि आसाम सरकारा थांखिखौ बोखारना लायाब्ला आरो दाबिखौ गनायाब्ला एबसुआ जायखिजाया थाखोसिम थांनो थियारि। बिथाङा बुंबावदों एबसुआ आसाम सरकारनि नोजोरथिखौ नायगासिनो। आसाम सरकारनि बर' बिजोंनि सायाव बेरेखा थांखि लानायखौ गोख्रों रावजों बुंदों। आसाम सरकारा बर' बिजों बिरोधि, बिमा रावनि बिजों बिरोधि, मिडियाम बिरोधि मोनसे स्टेपखौ लानानै आसाम सरकारा इंराजि बिजोंजों सानखान्थि आरो बिगियान आयदायाव थाखो 6आव बिजाब रानदों, फोरोंनो थाखाय थिनदों। बेनि गेजेरजों नुदों बर' मिडियामनि इयुना मोजां नङा होनना। नाथाय इंराजि मिडियामनि बिरोधि नङा होनना बुङो एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ। सेरफांगुरिनिफ्राय दतमा थांनाय लामायाव सासे हिनजावसाखौ साब्रै दुथांफोरा गारिनि सिङावनो जिनाहारि खालामदोंमोन। बे इनाय आरो मुगैथाव जाथायखौनो गोख्रों रावजों सोंखारिदों मिरु एबसुनि लेङाइ आफादगिरि खोरोमदाव औवारिया। बिथाङा बुंदों जोंनि सुबुंफ्रा बेफोर इनाय जाथायनिफ्राय सांग्रां जानांगोन। लामा हान्थिनाय समाव आइजोफ्रा सांग्रां जानाया गोनां। बे इनाय जाथायनि गासैबो दायनिगिरिफोरखौ गोख्रों साजा होनांगौ होननानै आसाम सरकार पुलिस बिफानखौ खावलायदों। बिथां खोरोमदाव औवारिया आथिखालाव मबाइलनि जुगाव सुबुंफोरनि सोलिनाय आरो सांग्रांथिखौ नोजोर बोनानै मिरु एबसुनि लेङाइ आफादगिरि खोरोमदाव औवारि बिथाङा बुंबावदों दि बेफोरबादि दायनिफ्राय एबा जाथायनिफ्राय रावबो उदाङै बारग'आ आरो जाय बिथाङा दाय मावदों बिथांमोनखौ गोख्रों साजा होनो खावलायो। दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय दिनैनि खौराङा बेखिनियानो। गोजोन्थों।